बोखावजाय लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारिया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिमेन्ट सापरिनि सृजन एनजिअ मावखुलियाव दिनै जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल लायो। बे गेवलां मेलाव बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि बोसोनगिरि अरुण ब्रह्मनि मासि सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि टेनजिं बर'आ। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट प्रणब बर' बिथाङा। हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांफोरा माबायदि जानांगौ बेनि फारसे माखासे बोसोन होनायजों लोगोसे दानि थासारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै होयो आरो हाबाफारियावनो हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैयो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, सुबुनसिरि फरायसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा नीलाचरण स्वर्गियारी, धेमाजि जिल्लानि बर' हारिमु लाइमोन आफादनि आफादगिरि महत बसुमतारी, एसबि बड' एमइ स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि बीरेन्द्र कुमार ब्रह्म लोगो हाबाफारियावनो सिमेन्ट सापरि ओनसोलनि बोसोनगिरि दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। दिनै आनडिभाइडेड लखिमपुर बड' जार्नालिस्ट एस'सिएशननि जा दिनै अरटेकिं गोदान आफादै जानाय जा अरटेकिं सेरेमनि आरो बे सेरेमनियाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंनो थाखाय गिबियावनो बिथांमोनखौ आं गोसोनिफ्राय साबायखर होबाय आरो दा जार्नालिस्ट हिसाबै बिथांमोना जा मोनसे गिदिर मोनसे बिबानखौ लानानै दिनै अर्गानाइजेसनखौ खुंबाय आरो बे अर्गानाइजेसननि आंनिफ्राय एज ए लयार हिसाबै एडभकेट हिसाबै आं बिथांमोननि गाहाम हामलायदों आरो बिथांमोननो जाखिनि लसफोर दोङो जाखिनि आइन्सफोर दोङो जार्नालिज्मजों लोब्बा थानाय बेफोरखौ आङो दिनै बिथांमोनजों सावरायबाय आरो बिथांमोननो फोरमायबाय माबायदि बिथांमोना ल'नि आन्दाराव थानानै खामानि मावनो हायो आरो लोगोसेयैनो माबायदि खामानि मावोबा बिथांमोना आयेननि नोजोरावबो गोलैनो हायो। थ' बे गासैखौबो आं दिनै गाहाय आलासि महरै सुंद' बिबुंथिनि गेजेरजों आं फोरमायदों। खौरांगिरिफोरखौ माबोरै खामानि मावजानो नोंथाङा हास्थायो दिनैनि बे समाव? खौरांगिरि होनोबा जिहेतु जोंनि इन्डियायाव डेम'क्रेटिकखौ माने ट्रान्सपेरेन्टलि जोंनि माने भारत हादराव सालायनायाव मोनसे मैखोम महरै प्रेसआ बा मिडियाया मोनसे आखाइ दङ आरो जायनि जाहोनाव बिथांमोनखौ फोर्थ पिलार होनाबो बुंनाय जायो। दा बेबायदि बेलायाव प्रेस हिसाबै बिथांमोना गोबां खामानि दङ जे खायसे इन'भेटिभ खामानिफोर दङ जेराव जायनि गेजेरजों समाज सिबिनायनि खामानिफोर दङ आरो जेराव इडुकेसनेल निउसफोरबो दङ जायखौ बिथांमोना लानांगौ आरो दानि जुगाव जिहेतु कम्पिटिटिभ जुग जाना फैदों आरो जिहेतु नैबे आनडिभाइडेड लखिमपुर बड' जार्नालिज्म एस'सिएशननि निउस राइटारफोरनि दिनै समाय लानाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना बे नङा जे धेमाजि ओनसोलनि बा लखिमपुर ओनसोलनिनो खामानि मावनांगौ बिथांमोना सारा आसामनि लोगोसेनो हायोबा नेसनेल लेभेलावबो खामानि मावनो नाजानांगौ आरो बेबायदि बेलायाव गिबियावनो बिथांमोना हायोबा जोंनि बे बर'फोरा बिटिसि आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरा माबायदि प्रब्लेमजों जुजिनो गोनां जायो बेफोर खामानिफोरखौ बिथांमोना फकासाव लाबोनांगौ। दिनै आङो आंनि बिबुंथिनि गेजेरजों आंहा मोनसे आयदा थालांबावदों बेनो जाबाय मिडिया ट्रायल। दा मिडिया ट्रायल बुस्थुखौबो बिथांमोना एसे लाबोनो हायोबा जेरै बर'फोरनि मेजर इस्युसफोरा मा जेरै जोंहा BKWCआव थानाय गोबां ओनसोलाव हानि लेन्ड राइट्सफोरनि प्रब्लेम जाना फैयो। दा बै लेन्ड राइट्सफोरखौ बिथांमोना मोनसे इस्यु खालामनानै बिथांमोना हाइलाइट खालामनो हायो आरो गभर्नमेन्टनो मेसेज हरनो हायो आरो लोगोसेयैनो काउन्सिला BKWC काउन्सिलाबो जोंहा जानाया 3 बोसोरानो जाबाय। दा जायोबा बेखौबो माबायदि प्रेसआ जे ओरै नङा जे अर्गानाइजेसननि गेजेरजोंनो बिथांमोना नेनानै रादाब होगोन। दा अर्गानाइजेसनसफोरखौ नेयालाबासिनो प्रेसआबो जे बे 3 बोसोराव BKWCनि स्टेटासा मा दिनैसिम जों नुनो मोन्दों खेबसेल' फाननि उनाव BKWCआव जेबो फान फैथ'वाखै। दा बेखौबो जोङो रेज खालामजायो जे जिहेतु BKWCखौ बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि मोजांनि थाखायनो अट'नमास काउन्सिलखौ बानायनाय जादों। दा बै हिसाबै बिनि स्टेटासा बिनि प्रग्रेसा माबायदि दा बेखौबो बिथांमोना खालामजायो। लोगोसेयैनो बिथांमोना दा आथिखालाव स्पर्ट्सनि बिराद जुग स्पर्ट्सनिबो
जोंनि यं जेनेरेशन्सफोरा जोंनि बर' मानसिफोरा मिथिगौ फुटबलफोराव बिराद गोबाङैनो एनार्जेटिक बिराद थ' बेफोरखौबो स्पर्ट एस'सियेसनफोरा माबायदि खामानिफोरखौ आगबारिलांगोन बेफोरखौबो नोंथांमोननि निउस चेनेलनि थ्रुयैबो हाइलाइट खालामसै दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आङो बेवहाय जि हाबाफारि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुम जायखौ बर' जार्नालिस्ट फेडारेसन होननानै जों मिन्थियो दा बिथांमोननि दिनै मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बेवहाय बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय दिनै गोबां खौरांगिरिफोरा गासैबो खौरांगिरिफ्रानो गुबुन गुबुन खौरां बुथुमग्रा बिसोर गासैबो ज' जानानै मोनसे फेडारेसन दाबाय मोनसे आफाद दाबाय आरो बे आफादा जिहेतु बर' समाजनि गेजेराव खामानि मावगोन बर' सुबुंफोरनि गेजेराव खामानि मावगोन बर'नि जौगानायनि खामानि मावगोन गुबुन गुबुन खौरांगिरि बुथुमनानै समाजखौ फोसाबनाय समाजाव जौगानाय लाबोनाय डेभेलपमेन्ट लाबोनाय खामानि मावगोन दा बे लेखायै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो समाज जौगानायनि खामानि मावग्रा आरो दिनै खौरांगिरिफोराबो समाज जौगानायनि थार आरो सैथोखौ सुबुंनि गेजेराव फोरमायनायनि थार आरो सैथोखौ रायजो हादोर आरो बुहुमनाङैनो फोरमायनो जिबायदि गोसो मोदोम जिउ होसारनानै खामानि मावो दा फैबाय थानाय समाव जिहेतु दिनै बिथांमोना समायखिरा लाबाय समाजनि खामानि मावनो थार आरो सैथो खामानि मावनो समाजखौ मोजां खालामनो दा आङो मिजिंथिगोन दिनै बेवहाय जोंनि गुवाहाटि हाइकर्टनि सासे गाहाय आलासि बाहागो लादेरनानै दिनैनि जि समायखिरा लानाय हाबाफारि बेखौ मेहेरगोनां खालामदों आरो आंबो मिजिंथिदों जे बे समाव गोदानै मोनसे दाफुंना लानाय जि आफाद बे आफादा मोजाङैनो मोजां समायखिरा लाबाय आरो उननि समफोराव गासैबो बर'नि जेंना गासैबो बर'नि माहारियारि आफादफोर बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों थाफानानै खौसे ज' खामानि मावगोन आरो नोंथांमोननि सायाव रायजोआ मोनसे मोजां आस्था बिसास थागोन आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि जि खौरां बुथुमनाय खौरां फोसावनाय बेनि गेजेरजों मोजां मुं मोनगोन नोंथांमोननि सोद्रोमा बारायगोन आरो जौगालांबाय थागोन बे आसाखौ लाखिनानै आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय फोरमायदों गोजोन्थों।